जादों गाइखेर दाखा आरो नैबे जादों मोसौ हासुदै बियो दा बे मोननैखौ मिक्स खालामगोन मिक्स खालामनानै मैगं बेगरखौ बेसर बेगर लाइ बेगर मैगं आबादखौ माबायदि मावो दा नै नोंथांमोना भिडिअखौ नायजोबोबा मोजाङै मोनथिगोन भिडिअखौ नोंथांमोना नायजोबलांदो माबायदि खालामनानै फोनाय जायो सब खामानियानो होमबा बैयाव फाट्रानि लायो एफा गोबाव ना गोबा बै माबा मुस्रि जे माबा दं जोंना बैलाय बिदिया ना जाया होमबा दे लाबोदो मा नांगौ साखिनि नांगोन लाबो साखिनि माबा नों दा लाइबाबो जागोन लाफाबाबो जागोन ओमफ्राय जिखुनु जोगोनार ओमफ्राय दा मा गायो दा लाफा लाइ बानलु बेगर कबि बेगर फसायनायफोरा बेफोरखौ माने बेयाव सोमनांगौ आरो सोमनानै गायनांगौ 15 मिनिटसो दोननानै बेखौ फोनांगौ आरो माबा खालामनांगौ जावायनांगौ आरो बेयाव सोमोब्ला एम्फौ जाया नामा एम्फौ जानो हाया आरोना एम्फौआ दुइला इयाव माबागोन नुलांबाय थागोन नायलांबाय था जाबायना दा बिथ' इसेल' नालाय बुरजाबा नों बुरजानांसिगोन बिसिनाव थाखा नांखागोन ना नों दुरुना लाबोनायखौ इनावदा माबा जोंहा गाइखेर सेरबानो माबा हाजावना दोनो गामला गिदिर गंसे होदो उनथिं मोन जाबाय दा बेसेबां होखोथाय 500 जायखिजाया नों सोरनियाबाथ' मैगङा बुरजाबानो मैगं एसे बियो बुरजा होनायाथ' नोङो दालाय कबि जावायनो लाबोनायाथ' नोंनि एसे थायोना पेकेटाव आरो जिखुनु बेयो दांगुरिफोर लाबबाबोथ' बारा बुरजा थाखाया पेकेटाव बुरजाबा नों एसे बुरजा हो आरो खारजोब्बाय होनि माबे बिनि थफ्लाया बेसर बेगर बियो लाइ बेगर ना बेसर बेगर जाखोलाय लाइ बेगर बोथोरनि मैगं माबायदि फोनांगौ गाइखेर दाखा लोगोसे मोसौ हासुदै गलायनानै आरो लोगोसे दै एसे दा बेनिफ्राय मा मुलाम्फा जायो दा खोन्थागोन बेयाव माने मोजां बेगरा सिङाव थांखायो आरो माबाया गोगोआ सिङाव हाबलांबाय थेफाफोरा सायाव सिखिनाय नङा नालाय बेखौ बेयाव लखबबाय लखबना सोमखांना लखबबाय आरो गाइखेरबो होबाय बेयाव होआखै गाइखेरखौ उनाव इदि खालामबाय नालाय ओमफ्राय दा एसे गिदिर नांलाया बारा बेखौ इदि माबानानै सोलोंनो बायो बोनना दोननांसिगौ नामा बोना दसे समायनि खामानिसो बे सायावबो होजायो आरो दाना गाइखेरखौ होनानै ओरै नाखौनो बेसे गोबाव लायो बथलानो बानायनाय एसे होबाय ना ओमफ्राय दाना बे जाबाय आरो बेखौ इदि खालामनानै 15 मिनिटसो दोननानै उनावनो फोजायो आरो एसे रानखांबानो बे रज'गोन आरो माने रज'बाबो माने रज'नायाथ' खायसे थेफायाथ' रज'खानाय नङा गोगोआ रज'गोन होमबाबो माने बेनिफ्राय जानाय बुस्थुआ माने मोजां जागोन आरो एम्फौ जानाया बेबायदि खालामना फैयोबा बेखौ माने एसे गोबाव दोननानै बेखौ फोनो हासिगोन आरो दा माने सबबो माने एसे माबा थानायबा बिटि बनायनानै आं फोनानै देखायगोन आरो हालेवनोबो गैयाना हासार होनांला ओमफ्राय हासारा नोङो दहाय बिसानिबा बुंनाय बायदिनो आरो सब गोबोरखि हासार बेयाव खुनु रासायनिक हासारखौबो आं दा फुरुंना गालांनो हायो आरो माने अर्गेनिक हासार
बि दा दोननांसिगोन इखो गोबोरनिफ्राय बानायनाय माने थान्दा जायगायाव दोननांगौ माने मोजाङानो फोनांसिगोन आरो थान्दा जायगायाव दोननानै फोनो हाबाय आरो हा नैबे गाइखेर दाखा बे मोसौ बे दैदो आरो दै मोजांदो ओमफ्राय बेखौ फिसारदों बेखौ होनानै बेखौ सोमना लाग्रोदो आरो दैबो मिक्स खालामनांगौ ओरैबाबो मोसौ हासुदैया बिराद काराखा मोसौ हासुदै बुस्थु होबोला एख' एम्फौ सेम्फौ माबा खालाया नालाय बे बिदिसो माबानाय नालाय मा समान समान होनांगौ दैखौ हासुदैखौ नोङो माने एसे आन्दाज खालामना होदो नोङो बेगरा बेसेबां बुरजा इसेबा थिपिसेल' हो ओमफ्राय गाइखेरखौबो इसेबा खबासेल' हो होनानै ओमफ्राय दा बेखौ 15 मिनिटसो दोननानै बेखौ दा फोनो हासिगोन आरो बै माबा बानलुफोरा बानलु बेगर सेगर साफा बिदि खालामनांगौ रज'बाबो रज'बाबो दा मादैया एसे जावग्रा फोना दोननाय आरो नङाबा फोना दोनबाबो जाबायानो आरो एसांनोसै माने बियो दा बेयाव गरसेबो माने ओरैनो थांला आरो माने बियो गासिबो रज'जोबसिगोन आरो बेबायदि आरो एम्फौआबो जानो हाला माने हाथाइनिखौ दानिया माने जोंनियाबो अफिसाव होनायफ्रा गथे हाइब्रिद गोजा फैयोना जिखुनु बुस्थु हाइब्रिद फैयोना दा बन्द खालामनो हाबाय दा नोङो जुदि मोजां खेथि मावोबा नोंनिफ्रायसो जोङो बायनानै जों सबबो गायनांसिगौ आरो लाफा जा लाइ जा बेगरखौ जोलै दोननानै बे गुटनि मानसिफोरानो बायनांगौ गुटनि मानसिफोरानो फोनानै जानांगौ मोनसे साइसनि थाखाय नोंसोरनिसो मोजां जागौ मोजां जाया सरकाराथ' मोजांसो थिनदो दाथ' जोङो जानला मानला बायना जायो हाथायावथ' जोङो एकदम एम्फौ जाथारि स्लिम बायनानै जाहोयो नालाय दाख्लै मा जादों माबायाव हाथायाव माबा मुलाया फार्स्ट ओंखारजेनो ना इसे मुला आरो गाथियानो फिसा फिसा ओमफ्राय दाना लाबोदों नालाय आमाय सुलेन मोनाव ओमफ्राय दाना आंबो लानोसै होननानै लाबाय आरो मुथानो ओमफ्राय दरलायाबो लादों ओमफ्राय लाना फैबायथ' बिसोरो बेलासियावल' फुदोंनो फुङावल'